Halo लोगोफोर नै सस्राफारा ओनसोलाव UPPL नि मिटिं जागासिनो दङ नोंथांमोना दायो नायदो UPPL आ माबायदि सापर्ट मानसिफोर दङ फट'ग्राफार दङ नोंथांमोना दायो नुनो मोनगोन जे सस्राफारा ओनसोलाव बेसेबां सुबुं माहारिया दायो दिनै UPPL नि मिटिंआव नुजाथिफैदों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नै wah माबोरै खबरा? बिराद मोजां सियारा 10,000 दंमोन। Oh, आच्छा 10,000 फुल फिलाप आरो साइड 40 ओमफ्राय माबाया सोर फैनायमोन बेयाव आलासिया गिदिरा? आलासिया जाहा प्रमद बर' सारा दिल्लीयाव थांनो गोनां जाबायनो फैनो हायासै बे फाइनेन्सनि पावारनि थाखाय स्टेटआव हाबोना डाइरेक्ट बिटिसिआव हाबगोन एबाराव बेनि थाखाय थांनो गोनां जाबाय दा बेवहाय खाम्फा फैदों आरो दङमोन आरो लकेलनि जे एमसिएलए दङ हरनाय गारिफ्रा ओरैबायदि बिर गारि बांगालफोरबो फैदों मुस्लिमफोरबो फैदों गोबां बेलेग जाथिफोराबो बेयाव नुजाथिफैदों अनलि बर'फोरल' नङा गोबां मुस्लिमफोर बाङालिफोर हारसाफोर सस्राफारा ओनसोलाव UPPL नि मिटिंआव दिनै नुजाथिफैदों नोंथांमोना नुनो मोनबाय जानांगौ जोंनियाव थांनांगौ दे मिटिं खालामनो हा भलेन्टियार मारो माबे आंनियाव मिटिं खालामनो थांनांला UPPL निबा नोंनियावलाय मानो थांनो समाजाव थांनांला आं साहा लोंनो फैसा बिनाय नोंलाय मानि नों मानि आं UPPL नियानोमोन ओमफ्राय दायो मा रागा जोंबाय नोङो रागा जोंबाय आं थांनाय मानो रागा जोंखो साहा लोंनोलाय 100 होनना बुङो आं माबा मोनसे बेयावहाय आंखौ भलेन्टियार मारिनानै प्रमदनो खिथाहर डाइरेक्ट नुखागोन नोंखौ डाइरेक्टनो सस्राफारा ओनसोलाव UPPL नि मिटिं जादोंमोन दिनै गोबां मानसियानो मानसिनि wah गारि आरो मानसि माब्रै नै थिगानो एकदम UPPL नो भट होआ होनना बुंनाय मानसिफ्रा नायदो दायो नै बेसेबां मानसिफोर दङ UPPL को सपोर्ट खालामग्रा नायदो नै सस्राफारा ओनसोलाव wah सस्राफारा सारियालि नै ओरैबो नै जाबखोलायनाय गारि आरो ओरैबो नै wah नायदो नैथिंजाय खोलाहा फिल्ड थांनाय आरो बिथिं नै गारियानो गारि ओजों नुनांसिगोनलै ओखेबाय सोंलै नोंथांमोना नुनो मोनबाय जानांगौ दायो सस्राफारा ओनसोलाव UPPL नि मिटिं जादोंमोन गोबां मानसि नुजाथिफैदों गोबां मानसिफोरा बुङो बेलेग पार्टिनि मानसिफोरा बिसोरहा देग्लाय मानसि गैया भट होनो थाखाय बेबायदि बुंनाय जायो नाथाय दायो सस्राफारा ओनसोलाव नुनो मोनबाय जे गोबां मानसियानो दायो UPPL जों सापर्ट दङ आरो UPPL नो भट होनो थाखाय मिटिंआव खोनासंफैदों लेक्सार खोनासंफैदों नोंथांमोना दायो नुनो मोनबाय जानांगौ दे दायो आरो नायबावनै मानसिफोरखौ बेटारि गारिनि आंखाल गैया नै ट्रेक्टर UPPL